खुलुमबाय बड'लेण्ड पाब्लिक रादाबाव नोंथांमोनखौ फरायबाय। तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादा 17थि तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि थाखाय मैया 17 आगस्ट खालाराव दारगुसियाव बानजाय आफाद दाबाय। 17थि तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जथुमाखौ मोजाङै मोजां बानजायनो थाखाय मोनसे गोख्रों बानजाय आफादखौ दानाय जाबाय। बानजाय आफादनि मासिगिरि महरै बरमहन स्वर्गियारिखौ बिबान होनाय जाबाय। मृदुल ब्रह्मखौ लोगो मासिगिरि, हितेश्वर बर'खौ नेहाथारि, महेन्द्र दैमारि आरो रत्नेश्वर बर'खौ लोगो नेहाथारि महरै लाना बानजाय आफादखौ दाना लानाय जाबाय। मख'नो गोनांदि तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 17थि जथुमाखौ दारगुसियावनो खुंनाय जागोन। आखान्थि नेहाथारि तामुलपुर जिल्ला बर' थुनलाइ आफाद। बेनि उनाव आङो सिनायथि होनो आखायाव लादों केतुराम स्वर्गियारि, बिथाङाबो आखान्थि नेहाथारि। बेनि उनाव आङो सिनायथि होनो आखायाव लादों मथुरा बर', रां लाथुमगिरि। बेनि उनाव आङो सिनायथि होनो आखायाव लादों बानेश्वर स्वर्गियारि, आफादगिरि तामुलपुर गुदि बर' थुनलाइ आफाद। बेनि उनाव आं सिनायथि होनो आखायाव लादों रत्नेश्वर बर', नेहाथारि तामुलपुर गुदि बर' थुनलाइ आफाद। बेनि उनाव आं सिनायथि होनो आखायाव लादों धीरेन बर', आफादगिरि गुरमु गुदि बर' थुनलाइ आफाद। बेनि उनाव आं सिनायथि होनो आखायाव लादों लेबेन बसुमतारी, गोरायुं, दारगुसि हायार सेकेन्डारि फरायसालि। सिनायथि होनाय हाबाफारिखौ बेनि उनाव आङो सिनायथि होबावनो आखायाव लादों जोंनि दारगुसि हाइस्कुलनि। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड पाब्लिक रादाब। गोजोन्थों।